हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोननैसो गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों जोंनि गेजेराव जाफ्लेबोबाय थानाय खायसे बर' सिख्ला आरो बर' आइजो बिथांमोननि गाज्रि सोमोन्दो आरो गाज्रि आखल आखुनि सायावबो सुंद'यैब्लाबो नोंथांमोननि सेराव आपडेट होलांनो नाजागोन। लोगोसेनो आसामनि मस्ट पपुलार इउटुबार बिथां डिम्पु बर'आ बिथाङा जोंनि बर' रावखौ मा बुंहरखो बेखौबो नोंथांमोननो ससेबाबो दिन्थिनानै होगोन आरो बे बोसोरनिनो फैनो गोनां सावथुनफोरनिबो सुंद' आपडेट। बेनिखायनो आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर, बेनिनो गिबियाव सावरायगोन फावखुंग्रि लोगोसेनो डाइरेक्टर प्रडिउसार बिथां रजनी बसुमतारीनि आखायाव जोनोम मोननाय गराय फाख्रि मुंनि आबुं बर' सावथुननि ट्रेलारखौ बिथांमोना रजनी बसुमतारी इउटुब चेनेलाव अलरेडि हगारनानै होबाय। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना गोबाव समनिफ्राय गराय फाख्रि सावथुनखौ नायनो होननानै नेनानै दंमोन, नोंथांमोना बे सावथुननि ट्रेलारखौ रजनी बसुमतारी चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। नेक्स्टआव सावरायगोन लोगोफोर, नोंथांमोन गोबाङानो ससियेल मिडियायाव नुबोगासिनो दं जोंहा बर'नि गोबां आफादफोरा जथायै बर' आइजो लोगोसेनो लाइमोनफोरखौ गाज्रि जाग्रा बेसाद जाग्रा मुवा जानाय आरो देहा फालांगि खालामनायफोरखौ होबथानो थाखाय नारा नाथा नाजाबोगासिनो दं। लोगोसेनो खायसे खायसेयाव हमबोगासिनोबो दङ। बेनिखायनो बिथांमोननि खामानि मावनायखौ जों बाख्नायनांगोन। लोगोसेनो बेराफारसेथिं जेरैनो बिथांमोना गाज्रि आखुनि मानसिफोरखौ हमगासिनो दं, बेराफारसेथिं आरो भाइरेल भिडिअ जानायफ्राबो बारायगासिनो दङ। मानोना जोंनि खायसे लाइमोनफोरा फेमास जानो थाखायसो बानायो ना मायो बेखौथ' मोनथिला, नाथाय गावबा गावनो खेबनानै गाज्रि भिडिअ गाज्रि मुवा जानाय लोंनायफोरखौ ससियेल मिडिया एबा फेसबुकफ्राव हगारनानै लायो। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो बुजिखाबाय जानांगौ बिथांमोननि गोसोआव भाइरेल जानो साननायनि अनगा जेबो गैयाखौनो बुंनांगोन। आरो उनावहाय गाज्रि खामानि मावनानै हमजायोब्ला बिथांमोननि नखर आरो हारि समाजखौ गुबुंले लोगोसेनो लाजि फोनांनायनि अनगा बिथांमोननि साननाया जेबो गैया। लोगोफोर, बेनि बागै बांद्राय बुंथ'ला। दायो नेक्स्टआव सावरायगोन मुंदांखा इउटुबार डिम्पु बर'आ बिथाङा बर' रावनि सोमोन्दै फंनैसो शेयार खालामदों। अफिसियेल लेंगुवेज हिसाबै आसामाव गनायथि जानायनि बागै नोंथांमोना भिडिअखौ ससे नायनानै लाग्रोदो, अब्लानो बुजिगोन। বড়ো লেংগুৱেজটো অফিচিয়েল লেংগুৱেজ হিচাপে অসম বিধানসভাত ষ্টাম্প মাৰি দিলে। ইয়াত আছে অসমীয়াত, তাৰপিছত এইটো আছে বড়ো ভাষাত আৰু এইটো আছে ইংলিছ। তো ছাৰ বড়োটো লিখিব পাৰে ন? হয়, এতিয়া অসমত বড়ো অসমীয়াৰ লগতে এছ'চিয়েট অফিচিয়েল লেংগুৱেজ মানে সহযোগী ভাষা। আৰু সহযোগী ভাষা হিচাপে এতিয়া আমাৰ মানে বিধানসভাত এইটো পাছ হৈ গ'ল, আইন পাছ হৈ গ'ল। এতিয়া গোটেই অসমত মানে বড়ো ভাষাটো সহযোগী ভাষা হিচাপে ব্যৱহাৰ কৰিব পাৰি। যেতিয়া বিধানসভা চলি থাকিব, কোনোবা এজন MLA আপোনাক বড়োত সুধিব পাৰে, বড়োত সুধিব পাৰে, তেতিয়া তেখেতক ইণ্টাৰপ্ৰেটৰৰ পৰা অসমীয়াত আহি যাব। গতিকে মন্ত্ৰী ডাঙৰীৰ কোনো অসুবিধা নাই। বড়োত সুধিলেও তেখেতে ট্ৰেন্সলেশ্যনত পাই যাব অসমীয়াত, আৰু তেখেতে অসমীয়াতে উত্তৰ দিব পাৰিব। আৰু এজন বড়ো MLA আকৌ বড়োতে তেওঁ শুনিব মানে ট্ৰেন্সলেশ্যনৰ দ্বাৰা। গতিকে সেইখিনি ব্যৱস্থা অসম বিধানসভাত এতিয়া আছে। বড়ো লেংগুৱেজটো অফিচিয়েল লেংগুৱেজ হিচাপে অসম বিধানসভাত ষ্টাম্প মাৰি দিলে। नाथाय बे भिडिअआ माब्लानिमोन बेखौ मोनथिया, नाथाय बेयो दायो ससियेल मिडियायाव एसे गोसारनायखौ नुनो मोनदों आरोना। लोगोफोर, दायो नोंथांमोनाबो बुजिखाबाय जानांगौ बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव होननानैनो बुंनांगोन। नाथाय बेवहायनो जोंनि रावखौ बाहायग्राबो थानांगोन। मानोना जोंनि गोबां गेदेर गोलाव दैदेनगिरिफोराबो बांसिनै गुबुन रावखौसो रायलायनाय नुखायो, एबा निउस मिडिया बायदिफोरावबो गुबुन रावखौसो बांसिन रायज्लायनाय नुयो। गिबियावनो जोंनि गेदेर गोलावफोरानो बांसिनै बर' रावखौ रायज्लायग्रोनांगोन, अब्लासो गुबुना बुजिनो सेस्था खालामगोन। बेनिफ्रायसो गासै आसामाव गोसारोबा बिदिनो लासैहाय गोसारलांगोन। लोगोफोर, दिनैनि आपडेट्स भिडिअफोरा बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय।